खुलुमबाय नोंथांमोनखौ फुंबिलिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 2 नभेम्बर 2020 समबार। फैदो दिनैनि फुंबिलिनि माखासे मोजां गाज्रि आरो फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय खैला बोग्रा ट्राकनि बिगोमाफोरा आसामनि निउज पेपार आरो टिभि चेनेलफोरजों लोगोसे आसाम आरो मेघालय पुलिसनोबो फैसा होना दोनखायो होननानै RSSAPआ बुंदों। लोगोसे आसामनि फरायसालिफोरा COVID-19 नि रुल्सफोरखौ मानिना क्लास 6 निफ्राय क्लास 12 सिम खुलिसिगोन। अफिसियेलनि रुल बायदियै क्लास 6, क्लास 8 आरो क्लास 12आ समबाराव खुलिगोन बा समबाराव जागोन क्लासआ, आरो बेनि उनाव क्लास 7, क्लास 9 आरो 11 बिथांमोननि क्लासआ बुधबार, सुनिबार आरो बिस्थिबाराव जागोन होननानै बुंनाय जादों। गुबुन फारसेथिं आसामनि हजाइ जिल्ला मुराजारनि जुमुना गावनि गंसे नखराव मुराजार पुलिसफ्रा नागिरनायाव 90 किल'ग्राम गान्जा मोननाय जादों। आरो जायबा बै गान्जा हमजाग्रा बै गान्जा फानग्राखौ पुलिसफ्रा जोबथेसालियाव बा थानायाव लांनाय जादों आरो थानायाव लांनानै माखासे सोंथि सोंनाय हाबाफारि खालामगासिनो दङ। दानिया फैदों गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय सा सानजा भारतआव 2009 आरो 2019 नि गेजेराव दावराव दावसि जानाय जाथायाव बा जायगाफोराव गासै 3070 जन सुबुंफोरा जिउ गोमानांगौ जादों होननानै NCATआ रिपर्टआव बुंदों। लोगोसे इन्डियान एयारलाइननि जारिमिनाव गिबि खेबनि थाखाय हारप्रीत A.D. सिंह मुंनि आइजोखौ CEO महरै सायख'नाय जाबाय। माने इन्डियान एयारलाइननि जारिमिनाव गिबिसिन आइजोखौ सायख'नाय जाबाय। दा बेनि थाखायनो बियो मोनसे हिस्ट'रिक डे जानानै थाबाय। गुबुन खौराङा जाबाय वेस्ट बेंगलनि कलकातायाव गोबां मुस्लिम हारिनि मेम्बारफ्रा प्रबित मुहाम्मदनि कार्टुन बानायनायनि थाखाय आरो इस्लाम धोरोमनि सायाव गाज्रि खोथा होनायनि थाखाय फ्रान्सनि प्रेसिडेन्ट जायबा इमानुएल माक्रन बिथांनि बेरेखा धरना खालामदों। अब्ला दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय CRPFनि टीमा सुप्रिम कर्टनि अर्डार मानिना दिनैनिफ्राय थांनाय दानाव हाद्रासाव जानाय 19 बोसोरनि सिख्लाखौ बुथारनाय केसनि नखरनि मानसिफोरखौ रैखाथि होगोन। माने थांनाय दानाव जायबा नखरनि सासे सिख्लाखौ जिनाहारि खालामनानै बुथारदोंमोन बै नखरखौ CRPF टीमा रैखाथि होनाय जासिगोन। लोगोसे तामिलनाडुनि कन्याकुमारी जिल्लायाव सासे 32 बोसोरनि नाभिन मुंनि मानसिया गावनि जिउखौ भगबाननो दान होनायनि मुङाव फोजोबना लादों। बिथाङा सिगाङावनो गाव जेब्ला साख्रि मोनगोन अब्ला गावनि जिउखौ दान होगोन होननानै बुंदोंमोन बा आर'ज गाबदोंमोन। आरो बिथाङा बैंक अफ इन्डिया मुम्बाइ ब्रान्चआव साख्रिबो मोन्दोंमोन। साख्रियाव जइन जाखांनानै 15 डेजनि उनाव बिथाङा गावनि जिउखौ रेल लाइनाव उन्दुनानै फोजोबना लाबाय। आसरित लोगोफोर, गावनि जिउखौ दान होनायनि मुङावनो फोजोबनानै लादों। दानिया फैदो जोबथारनाय खौराङाव। जोबथारनाय खौराङानो जाहैबाय जानो गैयैफोरनो जानायनि मदद होनो थाखाय बिथां सर्बानन्द सन'वाला अन्थाइनि मुसुखा बा अन्थाइनि खाम्फाखौ गायसननाय जाबाय। बिथाङा बे खाम्फा गायसननायजों लोगोसे जानो गैयै सुबुंफोरखौ मदद होगोन होननानै बा जानाय होगोन होननानै बिथाङा बुंदों। लोगोफोर, दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोनहा आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम। नोंथांनि लोगोनो वाट्सएपआवनो जा, फेसबुकआवनो जा, जेरावबो जेखैबो शेयार खालाम। बाय बाय। आरो गोबां लोगोफ्रानो आंखौ बेलासिनि रादाबा मानो फैयाखै आदा, बेलासिनि रादाबा मानो फैयाखै आदा होननानै सोंहरगासिनो दङ। मानो फैयाखै माने नोंथांमोना मिथिखायो जानांगौ। दासान्दि आङो एसे टेनसनाव दङ आरो जों आइनि देहा फाहामथाय सोलिगासिनो दङ। बेनि थाखायनो बेलासिनि रादाबा फैयाखै। लासैनो फैगोन, लासैनो गासिबो सिगांनि बायदिनो जाफिनजोबगोन। दा जों आइनि देहा फाहामथाय सोलिगासिनो दङ। जों आइया दासिमबो देहा फाहामथाय होजागासिनो दङ। जों आइनि देहा फाहामथाय होनाया मथा मथि 6 मान्थस नङाबा 5 मान्थस लाखागोनानो। केम' होनायावनो 3 मान्थस लाखागोन आरो बेनि उनाव थांलाय फैलाय खालामनायावनो बा चेकआप माबा माबि खालामनायावनो आरोबाव गोबां टाइम लाखागोन। केन्सार बेमारा थाब हामा। 3 मान्थस to 6 मान्थस टाइम लाखायो।